लोगोफोर फिन खेबसे आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय लोगोफोर दिनै आं बेलासेनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामदों लोगोफोर ओमफ्राय दायो अखा हागासिनो आरो लोगोफोर ना आं अखा हानायखाय एसे सिन्था जानानैहा भिडिअ खालामनाय जादों आरो लोगोफोर नै अखा हाबायलै लोगोफोर मा जाबावगोन आंहा माने गाबोनो माइना उन्दैनि बार्थडे दंमोन आरोना ओमफ्राय अखायानो हानायानो गायाखै ओमफ्राय बार्थडेखौ आङो एसे पार्टिनो फिसाहै बार्थडे पार्टिनो होननानै सानदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दायो अखा हाबाय थादों आं न'खरनि मानसिखिनिखौबो जोंहा न'खरनिखिनिखौबो आङो लिंनानै लाबाय बयखौबो न'खरनिखिनिखौल' इसिबां गिदिर नङा दायो बिराद सिन्थायाव गोग्लैना दङ आरो आङो जुदि बोथोरा बेबायदिनो थाबाय थायोब्ला मा खालामगोन मादि बार्थडेखौ मादि जागोन बेखौनो सिन्था खालामनानै आङो एसे भिडिअ खालामदों आरो लोगोफोर नै दायो सेस्लायावहाय अखाखौ माने गिदिरथार हाबाला हाब्रु जागोन होननानै गोजौआवहाय एसे तिरपालखौनो खादों आरो हनै सारा दायो नायनोसै माबायदि जायो हराव आरो अखाया बारा हाबाथ' आरो मा बुंनो नङा होमबा लोगोफोर नै आं दायो किटचेनाव फैबाय साहा एसे फुदुंदों आरो सारमोना साहा लोङो नालाय बेनिखायनो आङो दायो साहा फुदुंगासिनो आरो लोगोफोर नै किटचेना माने अखा हादों नालाय खोमसि खोमसि जाना दङ नै लाइट दङ थेवबो खोमसि खोमसि जादों आरो गाइखेर साहा बानायगासिनो साहाखौ लोंखांनानै ओमफ्राय गंनैसो जिरायग्रा सियार ओमफ्राय आरो डाइनिं ओंखाम जाग्रा डाइनिंखौबो लानानै फैखाबाय आरो दिनैनो लोगोफोर नै दायो मोनानि साहा लोंनोसै आरो दायो टाइमा जाबाय 6:30 ओमफ्राय साहा एसे लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आरो मोनानि जानाय लोंनायफोरखौ एसे गोख्रोङैनो संनानै जाना लानोसै ओमफ्राय गाबोनथ' एसे फुङावनो सिखारनांगोन नालाय फुङावनो सिखारनानैहा माखासे न'नि खामानिफोरखौ मावग्रोनानै लानांगोन बेनि थाखायनो दिनै एसे थाब ओंखामखौ जानानै उन्दुना लागोन होननानै सानदों आरो दा बेसेबां सिगाङावहाय आङो ओंखाम मैगंखौ संनानै जाहोनो हायो नायनोसै नङा होमबा लोगोफोर दायो आं साहाखौ लोंना लाग्रोनोसै नै आंनि साया नै लोगोफोर दिनै साहादों आंहा पक'रि चाटनि ओमफ्राय नै गाइखेर साहा दङ आरो एसे लोंना लानोसै न' लोगोफोर खाथियाव सक दङ नालाय बिनिफ्राय पक'रिखौ बायनानै लायदों आरो साहाजों लोंनो थाखाय आङो जाजोबनो नोंसोरखौ जाहोलां नै सानै मानसिया जि गब गब जाखादो आयौ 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 नायलाय नै दिनै जोंहा दाउ मासे जानो नागिरदों आरोना न'आवनो दाउ मासे दंमोन दाउला दाउ एसेबां गिदिर नङा आरो थेवबो बोथिसे जागोन बेखौनो हनै सारा दायो दै गुदुङाव होनानै गांफोरखौ फुबाय थादों आरो नै लोगोफोर दिनै दाउ न'नि दाउ मासे जानोसै आरोना भाजि जानोसै नै लोगोफोर जोंहानि लकेल दाउ बेदरा ओमफ्राय आं बेखौ भाजिनो थाखाय नै तेजपात सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय आरो पियास लाबाय नर्मेलि बयबो बिदिनो बानायखायो नङा होमबा ओमफ्राय दायो नै आंनिया साराया दुंबाय नालाय थाव होनोसै नै ओमफ्राय माबा आरोना हर नालाय एसे खोमसि खोमसि फैदों आरो लोगोफोर नै दायो आंहा थावा दुंबाय आरोना हैया नै थाव दुंबाय आङो बेवहा दायो आङो जिरा पासफुरन होबाय आरो ओमफ्राय नै दायो आङो तेजपाताखौबो एसे होनोसै
गारबाया दै दंमोन बेरखावजोब्बाय नामा ओमफ्राय नै दा बेखिनिखौ होबाय आङो नै दायो पियासा जाबाय आरोना पियासा बेबायदि एसे जाराम जाराम जानाय समावनो आं बेदरखौ होना होनोसै नै नै दायो संख्रि होबाय ओमफ्राय हालदै होबाय मोजाङै मिलायनानै आङो बेखौ खोबना दोनथ'नोसै दसेनि थाखाय नै दसे खोबनायनि उनावहाय आंनि बेदरा बेबायदि जाबाय गावनि बेदरनिफ्राय दैया रानजोब्बाय ओमफ्राय थावा ओंखारनाय स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय आं बेयावहाय आलुबो होगोन नालाय ओमफ्राय आरो दसे खोबनोसै आरो आङो दसे खोबबावनोसै ओमफ्राय नै बेथिंहाय आंहा ओंखामाबो जाबाय ओमफ्राय नै दायो आङो आरो खनसे बेदरखौ बोखांफिननानै नायबोला ओमफ्राय बेदरा माने आलु होनो थाखाय जाबाय आरो नै थाव ओंखारजोब्बाय नालाय बे समावनो आं आलुखौ होना होनोसै दायो दसेनि उनाव बोखांना नायनानै नै बेबायदि जाबाय दायो आलु होनानै खोबना दोननाया एसे गोबाव जाबाय ओमफ्राय जाबाय आरो आं बेयावहाय दायो आलुखौ रुइनो थाखाय दै गुदुं होना होनोसै लोगोफोर दायो दैखौ होखांबाय ओमफ्राय दै गुदुं होबाला लोगो लोगो गोदौवो लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दसे खोबनानै हाइ फ्लेमाव पुरा गोदौ होनोसै होमबानियानो आलुआ रुइखागोन ओमफ्राय आं बेखौ दायो खनसेबाव आरो खोबना होनोसै लोगोफोर नै लोगोफोर आंनि बेदरा जाथारसिगोन आरो दैखौ खिन्थु आं रानहोजोबगोन आं बे आलुखौ रुइथो होनानैसो दैखौ एसे होदों आरो ओमफ्राय आं दै दिना नै दा खोबफिनना होनोसै नै आंनि बेदरा जाबाय लोगोफोर नै जाबाय आं बन्द' खालामसै लोगोफोर आंनि संनाय खावनायफोरा जाजोब्बाय दायो आङो ओंखाम जानायखौ दिन्थिबाय थाला आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन लोगोफोर थाबैनो आङो आंनि फिसाजो उन्दैनि बार्थडेनि भिडिअखौ लाबोगोन लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गुड नाइट बाय गाबोन बार्थडे दङ न' सना न' हेपि बार्थडे दङ न'